खुलुमनाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायोथ' नै आलासि जायै जायै फैबाय, न'आव मोनफैबाय। ओमफ्राय माने न'आव मोनफैबाबो नै आं दायो सालबारियावसो दङ आरोना। गस्ला माने माबा बिदिनो सुनो गोनां दंमोन आरोना, दर्जिनो होनो गोनां दंमोन। ओमफ्राय फिसा खालामनो गोनां दंमोन गस्ला, बेफोरखौ माने खालामफैदोंमोन। ओमफ्राय नै मादै लानाव हाबफैलायबाय। मादैया मालाय माखासे ना मोन्दों नैथिंजा। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोङो माने गुवाहाटीनिफ्राय फैनानै डाइरेक्ट जोंनि आयं मोननाव थांदोंमोन आरोना। आंनि बाबानि बिदा, जोंहा बाबानि बिदानि न'आव आरोना। ओमफ्राय आलासि जानानै फैबाय, बेखौनो आङो नोंथांमोननो एसे खोन्थिनो नागिरदों आरोना। थांनानै फैखांनायसै आरोना, ओमफ्राय भिडिअ'आ दङ नालाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। सोरबा सोरबा बुंखायोमोन नोंसा आइनि बिजावजालिफोर दंना गैया बिदि होनना, माने जोंहा आयंमोन दंना गैया, आयं हिन्जाव जेनेबा बिदि दंना गैया होनना सोङोमोन आरोना। ओमफ्राय दङ, ओमफ्राय माखासेया केमेरायाव फैयासै आरोना। जों आयं गेदेर लाहानावसो थांदोंमोन नालाय। जोंहा आयं मोना साब्बा खोमाना गासिबजो साब्बा, ओमफ्राय आरो आनै सानै, जोंहा गासिबजो 7 जोन आरोना, जोंहा बाबानि बिदा फंबायफोरा। ओमफ्राय आयं गेदेरथारनियाव थांदोंमोन जोङो। ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै। जों माने आलासि जाना फैबाय आरोना। स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम। काकलेर ना माबा पटल, काकरेल, आलु भाजा। थब संनो होनना भाजिदोंमोन। बेदरनिसो दङ। खावसेखौ एवखांबाय नामा? एवखांबाय। माबा थाइगिर खोमा ना इयो? थाइगिर जोना। ओमफ्राय नैयो आलु आरो पटल भाजा। ओमफ्राय इयो दाउ लकेल, आलु। ओमफ्राय इयो इबो इनो थाइगिर जोनायानो। भाजाफोरा गोलैगोनलै मोजाङै जों। एखो नारना हरनाय अख्रां ओइ भाजाखौ नारना हर गोलैगोन। नै इयो जोंहा आयं गेदेरथार दै इयो। नै जोंहा बिमानि बिजावजालि गेदेरथार, जोंहा आयं गेदेरथार। हे मोजांसो नुदों। ओमफ्राय नै फंबाय, हासबेन्ड, ओइ जाबाय आयं। ओमफ्राय आबै, ओमफ्राय माया गाहायावसो जाबाय ओंखामखौ। ओंख्रिया मानिया ए जाथ'वा मनिना हायावनो जायो नै इयो। नों फैखादो इयाव जोंजों जानो। जोंहा बाबानि बिदा गेदेरथारा इनो आरो। ओइ बोरैबा नुदों, माबा खोमसिनो। बाबानि बिदा गिदिरथारा आयं हिन्जाव, आयं हौवा। हांसो नङा, लकेल दाउ। थाइगिरजों संदों। जाखांबाय आं दांनाया। दाङाबाबो जा। आंनिना नोंनि? थाइगिरखौनो जाग्रोनोसै, गरमथार गोखैनो। गोथावथार जादों निरामिस भाजाया। मा नै नाखौ दाङाखै आङो, रिसिखौल' जादों। मा जागोन नोंलाय? नाखौ जाबाङा बे बेदर थाबा। ना जादों ना जायाखै? आलासि ना मा होनदों? मोनाबायहाय, थांनांसिगोन। ओमफ्राय भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरोना। भिडिअ'खौ लानायखाय माने होनो लुगैनानै होबाय आरोना। ओरैनो ससे लानायखौनो होबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानै। ओमफ्राय दायोथ' नै थांसै, मोनाबायानो नै। आगैबो दं आरो सासेया ओइनो हासबेन्डआ। दासो लाइट होनानै मोजां नुबाय, खोमसि जाबायना। ओमफ्राय
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिमादै मोनानाव हाबफैयाबाबो जाया खाथि नालाय ओमफ्राय थांसै दायो मोनाबाय स' बेखिनियानो भिडिअआ